Hello guys, welcome back to my channel. आंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायहरफिननाय थाबाय। जों दिनै बल खेला नायनो थांदों। नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। चलो। नै दा जों फिरफिलिजों फैगासिनो थांगासिनो माने बेनिफ्राय अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव, सापर्ट खालामनो दाबाव, मानोना नोंथांमोननि हेफाजाब नङाब्लाथ' आं हाखानाय नङा दावगालांनो। स' चेनेलाव गोदानब्ला आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसना सिगांग्रो सफैनो हायो। स' नै खेलाया जागायबाय। खेलाया जोबनानै फैबाय। बोरायफोरा देरहाबाय, सेंग्राफोरा गैला, लरफाय जाजोब्बाय आरोना। जेबो नङा, खेला जायोब्लाथ' जेननाय देरहानाया थाखायो। जेनगोन होननानै खेलाखौ गेलेयाबालासि थायोब्लाथायथ' जानाय नंखायाना। बेनिखायनो जेनब्लाबो देरहायोब्लाबो खेलाखौ गेलेनांगोन। खेला जायोब्ला जेननाय देरहाना थाखायो, जेरै एग्जाम जायोब्ला पास जानाय आरो फेल जानाया थाखायो। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।